हेल' लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर जोबोर बरनाय थाबाय। अरग्रा थाम्फै अरनायाव नोंथांनि मोदोमा जोबोरै मानदों नामा? बिदिब्ला दिनै आं नोंथांमोननो बेबायदि थाम्फै अरोब्ला मानगानायनि मोननैसो गामियारि राहा नोंथांमोननो फोरमायनानै होनि। नाथाय बबेबा बबेबा थाम्फै अरनाया बेरामबो जानो हागौ। बेबायदि बांद्राय मानोब्ला एबा सिथर बेरोब्ला थाबैनो डक्टरनो दिन्थिनांगौ, मानोना बायदि रोखोमनि थाम्फै अरनायाव बायदि बेराम जानो हागौ। नाथाय बेवहाय आं साधारन अरग्रा थाम्फैनि खोथासो बुंनाय जादों। बिदिब्ला बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन, बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। न'नि सोरगिदिं साखाथि फाखाथि दै जमा थायोब्ला बेनिफ्राय थाम्फैया गोरलैनो जोलै बांहोनो हायो। बेबायदिनो मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो थाम्फैनि दावहाया जागायो। गोबां समाव बेफोर थाम्फैया अरोब्ला सिथर जायो आरो जोबोरै मानो। दिनै आं बेवहाय नोंथांमोननो बेनि मोननैसो गामियारि राहानि सोमोन्दै फोरमायनानै होगोन, जायखौ खालामोब्ला बैफोर माननाय एबा गोजा सिथरफ्रा थाबैनो गैया जालांगोन। बेफोर राहाफोरनि सोमोन्दै मोनथिनानै लानि फारि फारि। सेथि नाम्बाराव दङ बरफ लागायनानै ला। थाम्फैया जे जायगायाव अरदों बै जायगायाव जुदि नोंथाङा बरफ फुननानै लायोब्ला अब्ला आराम मोनो आरो अरनाय सिथराबो गैया जालाङो। नाम्बारावनो दङ संख्रि फुननानै ला। जुदि नोंथाङा बै जायगायाव दैजों एसे सुनानै बेयाव जुदि संख्रि फुननानै होयोब्ला अब्ला थाबैनो आराम मोनो, गोजा जानाय सिनाबो गैया जालाङो। थामथि नम्बराव दङ निमनि थाव। निमनि थावाव मुलियारि गुन थायो आरो एन्टिबेक्टेरियेलनिबो गुन थानायनि जाहोनाव जायखिजाया गोसारनाय खामानिखौ गैया खालामो। दङ काजिनि बिदै। काजि फिथाइयाव एन्टिबेक्टेरियेल आरो एन्टिमाइक्रबियेल गुन थायो, जाय थाम्फै अरनाय जायगायाव माननायखौ गैया खालामो आरो गोसारला होनायखौबो गैया खालामो। बाथि नम्बराव दङ एल'भेरा जेल। एल'भेरा जेलखौ थाम्फै अरनाय जायगायाव फुननानै लायोब्ला माननायनिफ्राय रैखा मोननो हायो। दथि नम्बराव दङ बेकिं सदा आरो दै। बेकिं सदाखौ दैजों लगायनानै फुननानै लायोब्ला बेनिफ्रायबो नोंथांमोना रैखा मोननो हागोन। बेखिनियाव नोंथांमोननो खोथाखौ रोखा खालामनानै होखानि, गोजौआव मख'नाय गासै राहाफ्रानो गामियारि सुबुंनि खुगा खुगा सोलिनाय राहासो। बेयाव जेबो डक्टर एबा बिगियानिनि फोरमान गैया, बेखायनो बाहायोब्लाबो गावनि गोसो बायदि बाहायनानै नायनो हागोन।